नै दा बे समाव जोंहा 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु फालिथाया जोंहा सेथि सान दिनै बे सेथि सानाव जोंहा नै गेलेनाय बादायनाय जागासिनो दायो दिरुं बोनाय दायो खेला आइजोफोरनि दिरुं बोनायाव जों गामिनिफ्राय सेथि आवग्रिनो हाबाय एबा देरहासार जानो हाबाय जों बोरायना सेंग्रानिफ्राय बोराय सेंग्रा मिक्स जानानै बोनाय जादों बेखौ दा मा आइजोफोरनि हिनजावसाफोरनि जागोन आरो ना जोंहा नै गेलेनाय बादायनाय दायो बिथिं हौवासाफोरनि थिं बुनाय जागासिनो दै थिं बुनाय बुसिगोन खैराबारियावसो मोनहैबाय नों ओइ हांसो मोनबायदो बाब्बा लहासो दख' ओइ नै थिं ओइ नै जोंहा नै दोरोङारि गेलेनाय बादायनाय 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय नै बुबाय नै बुबाय सेस होबाय ओइ फिदिङासै इखौ फिदिंनांगौमोन फाखोरबासो सेस फाखोरबासो मोनबाय नै थिङाव सेस नांबाय दादै सेक्रेटारि बिथाङा ओइ र' माने केकराखो जाबाय सिदा नङा नंगौलै थांदो सिदाखा लेफ्ट साइड सिदा Orres dah. Guna. Anda guna. Sudah ham. Sudah ada. Guna. Dah. Jangan ikan roda. Sudah. Barangnya sama aman sedikit. Ayo nih. Dayo जोंहा पाका बोनाय रेडि जानानै पाकाखौ खालामबाय हौवाफोरनि दाउनि आथिं थाबायनाय रेडि जानानै पाकाखौ खालामबाय आरो बादायारिफोरखौ गावबा गावनि मुंखौ होनो खालामबाय मा ग्रुप नोंसिनिया मा नाम ग्रुपनिया मा रिडेन्स बाबा रिडेन्सनि बिमा गोजा इसोरो बारहोबा नोंसोर देरहानाय जागोन खिन्थु नैबे लाइनखौ गाफैयोबा नोंसोरो जेनगोन डिसक्वालिफाइ जागोन दे नैखौ गानो मोना नै मोननैखौ बुजिबाय आङो मोननै टिमखौबो रेडि होनगोन आरो गोलाव हुइसेल दामबानो बोनांगोन दे उन्दै खुदियानि चेयार खेला इसोर देराबाय नै बिथांमोना देराबाय ओरै सोनाब गालै थांनो खावलायबाय
दायो सोलायगोन दा खनसे बबावगोन बिथांमोना देरहाबानो देरहाबाय उन्दै खुदियाफोरनि मेजिक चेयार देरहालायबाय नै बिथांमोना फिसा बोलोदों नोंसोरलाय समाव नै उन्दैफोरनि चेयार खेला जागोन नै उन्दै गथ'फोरनि चेयार खेला हायाखै बिसोरनि जेटा जेटि जागासिनो रावबो हायाखै जेटा जेटि जागासिनो जेटा जेटि जागासिनो हाबाय बिथांमोना हाबाय लाइनाव खारगोन बिसोरखौसो खारबाय थागोन ओमफ्राय खर'खौ लाबोगोन हा बिथांमोना खनसे हाबाय दायो आरो जाफिनसिगोन खेलाया नै मायो हम मोनसे दोङो गैला जायफोरा हमनो मोनासै बिसोरो आउट जाबाय थाथ'दो Balestia daerah mana? Hatra kazale, nisnya Balestia na, wah danger le nisnya na, wah saya injau selang juga sih nisnya. Lotari. Gilaguri A team. Derhana iba. Hangsera. Lotari. Butia Sangsi Asarman. Radiance present. Gilaguri A. Gilaguri A na. Oke, Hangsera ya. Butia Sangsi. Mana? Butia Sangli grup C. Butia Sang Balista. जोंहा नै 30थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागुनि दा दिनै गिबि सान बेयाव जोंहा नै गेलेनाय बादायलायनाय गथ'फोरनि दायो चेयार खेला जागासिनो फाङा बोनाय जागासिनो गथ'फोरा उन्दै गथ'फोरा गेलेगासिनो ओइ मायो नोंबो गेलेद' हा नोंबो गेलेद' गेलेयाखै गेलेदो माथो नोंबो गेलेया जिरायदो माथो नोङो चेयार जादो नों चेयार जादो ने नोङो गेलेद' हा गेलेद' ए जाय गेलेदो ओइ दा चेयार खेला गथ'फोरनि गेलेगासिनो खार थाबायनाङा खार लगाओ बापरे रेडियन्स आलाय ने रेडियन्स
Redance Group ya halaiबाय First set को देरहानो हादों Radiant School बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो बा ओरे mistake ro igar langsung aja istri Kali cepat. Redance gila guri. Meeting gila guri. Redance. Redance. Jiti bayi bidang mana? Radiance ni hanja देरहाबाय Next ayo. दा गेलेगोन बटियासां A आरो बालिसिता Botisang are A. रुबुंसा बागवारि नोंथां बटियासां A आरो बालिसिता हानजाया गेलेगोन Ya, kencian lang sampai mati nih say. Kencian lang bay. First set को बालिसिता Balista lang bay nih, balista ya. बालिसिता हानजाया देरहासार जाबाय बिथांमोना बटियासां C Balista lang bay nih. बटियासां C दो गेलेगोन दान्दिसे समनि उनाव खोलाथिंजाय रेडियन्स आरो साहाथिंजाय हांसरा Oh, ebar GT 3000 babu मोनगोन बिसोरो 3000. Ebar GT 3000 babu मोनगोन. मोजांबो. 3000 5000. फाइनाल खेला सोलिगासिनो साहाथिंजाय रेडियन्स 3000 5000 मा kencian lang sampai tuh kerislah. हांसरानि हानजाया Ses. देरहासार जानानै Kencian gila फाइनालसिम ses. सहैनो हाबाय Yes. Asik khatra Australia. Nih semifinal meeting Butiasang Subari meeting Balista khatra nih. Oरैनो बोनाखै nih. Balista meeting Subari Butiasang Balista final ke मोनसिगोनलै. बालिस्ता हानजाया देरहासार जाबाय बयबो दिथागिरि रायजो राजाफोरा मोनसे हारिमुखौ हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय जों हारिमुखौ गुबुन हारिमुफोरनो देलायनो गेजेरजों बे हारिमु हान्जासोनि हाबाफारियाव बयबो बाहागो लानांगोन बयखौबो जों हारिमु हान्जासोनि हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय जोंहा 32थि डिमाक्सि मिरु रंजालि बैसागु खुंथाय हिन्दुसाफोरनि गेलेसुनाय बादायनाय हांसो आरो बालिस्ताफोरनि गेजेराव जागोन बेजों लोगोसेनो गाबोननि जानो गोनां हाबाफारि फुंबिलि दायो जोंहा नैथि हाबाफारि हारिमुवारि बादायलायनाय जागोन दा दसे उनाव बिथांमोना बादायगिरिफोरा फैयाखै नै बिथिं बादायगासिनो जासेया गामिया मा गामिमोनथाय सिस्टारनि सेनाम दागासुबा बबेयाव सोलोंनाय दिमाक्सियावनो मोजां दामनो सोलोंबाय आरोना दायो बे रुमबांनि खामखौ दामनो रुमबां मोसानाय खफ्रि सिबनाय मोसानायनि एसे दामना होदो मैम खफ्रि सिबनाया मोननै दङ
Hehehe.